मेघालयाव गिख्रंथाय जाब्रबथाय गारिनि सिङावनो अरजों खामग्लिना जिउ गोमायो बारग' गिबि मन्थ्रिनि फिसाज्लाया। मेघालयनि उमसामलेम होननाय गामियाव बे जाथाया जायो। बे जाथायाव जिउ गोमायो बारग' गिबि मन्थ्रिनि फिसाज्ला थामहिनबा तुरानि सेन्ट्रेल एग्रिकालचार इउनिभार्सिटिनि आवथायाव कमिउनिटि साइन्स कलेजनि आखान्थि बिबुंगोराया। जिउ गोमानायनि मुङा फार्डिनान्ड बिलिंडा। नैथि रादाबाव दङ मिरु बर' थुनलाइ आफादनि साननैनि हाबाफारिजों खुंजानाय जुनिया थान्दै मेल जथुमा जोबनानै थांबाय। थांनाय 2 आरो 3 अक्ट'बर खालाराव बे हाबाफारिखौ चिरां जिल्लानि बिजनि सोलोंसालिमायाव खुंनाय जायो। मख'नो गोनांदि थांनाय 2020 मायथाइयाव बाक्सानि तामुलपुराव आबुङै खुंफुंनो हायैनि बे जुनिया जथुमाखौ बिजनियाव खुंफिननाय जादों। गिबि साननि हाबाफारि गिबि थान्दै जथुमखौ 2 अक्ट'बर खालाराव खुंनाय जायो। बर' थुनलाइ आफादनि बे जर'खा थान्दै मेलखौ बेखेवनानै होयो बेखेवगिरि डक्टर अनिल बर' बिथाङा। बेनि उननि सानखालि थामहिनबा 3 अक्ट'बर खालारनि नैथि थान्दै मेलाव नुजाथिफैनो हायो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां मुस्रि बिश्वजित दैमारि बिथाङा। दैमारि बिथाङा गावनि बिबुंथियाव थान्दै बिथांमोनखौ थांखिनानै बुंथियो। सुंद' सल' खन्थाइ बायदिनि अनगायैबो बर'नि जानाय लोंनाय संनाय खुरनाय बायदिनि सायावबो बिजाब लिरनो थाखाय बिथां दैमारिया बर'नि लिरगिरि बिथांमोनखौ हांख्रायो। बर' थुनलाइ आफादनि नाजानायाव बर' लेंगुवेजखौ गुगल सार्च इन्जिनाव सोनायनि खामानि TTS एबा टेक्स्ट टु स्पिच बेफोर आद्रा थानाय खामानिफोराव हेफाजाब होगोन होनना बिथाङा खोथा होयो। ओरैहाय बे थान्दै मेलावनो BTRनि गाहाय प्रमद बर' बिथाङाबो नुजाथिफैयो। फैगौ 16 नभेम्बर बर' थुनलाइ आफाद गायसननाय सानजों लोब्बा लाखिनानै क'क्राझाराव 100 खन्थाइगिरि मेल खुंनाय जागोन होनना फोसावदों। बेनि अनगायैबो बिथां गाहाया BTR ओनसोलनि बर'फोरखौ खावलायदों दि BTRखौ हाथियार गैयै ओनसोल महरै फसंनो थाखाय साफा सानैजोंनो फिसा फिनला हाथियार आनजा ओंखारफिननो नागिरनायखौ हेफाजाब होनाङा आरो ससियेल मिडियाफोराव लाइ होनाङा होनना खावलायदों। थामथि रादाबाव दङ रौतायाव गिबि खेबनि थाखाय अदालगुरि जिल्ला बिसानि महरगिरिफोरा लोगो हमलायनाय हाबाफारि लानाया जानानै थांबाय। बे लोगो हमनाय हाबाफारियाव मिरु बिसानि गाहाय नेहाथारि मुस्रि गुरु पबित्र बिथाङा नुजाथिनानै बुंथिनाय बादिब्ला बिसानि आवथायाव थानाय गासैबो महरगिरि आरो गासैबो टेकनिशियानफोरा लकडाउननि उनाव लोगो हमज्लायनानै बर'नि सावथुन मुलुगखौ बांसिन गोख्रों खालामनाय थांखि बे हाबाफारिखौ मोनफ्रोमबो जिल्लायाव खुंनो बिथोन होनाय लेखा बे उदालगुरि जिल्लायाव गिबि हाबाफारि। बावैसो बाक्सा मेदागादाव रिलिज मोननाय बिसम्बि बर' सावथुना बिसानि आवथायाव रेजिस्टार खालामजानाय 6थि बर' सावथुन होननाबो गाहाय नेहाथारि बिथाङा फोरमायो आरो बेवहाय ब्रेन्डेड आर्टिस्ट दङ होननानैबो फोरमायो। देग्लाय मोन 10थासो बर' सावथुनफोरा दिहुनजागोननि मिजिं दङ होननानैबो बिथाङा फोरमायथिदों। ब्रैथि रादाबाव दङ आसाम बिधान सभानि उफ्रा बिसायख'थिनि थाखाय UPPL दोलोनिफ्राय 58 नं तामुलपुर बियाब आरो 29 नं गसाइगाव बियाबनि थाखाय बिजाथि फोसावबाय। तामुलपुर बियाबनिफ्राय जलेन दैमारि आरो गसाइगाव बियाबनिफ्राय जिरन दैमारिनि मुंखौ UPPLआ मैया फोसावबाय। बाक्सा जिल्ला तामुलपुर महकुमा कुमारिकाटानि ओनसोलनि सिङाव थानाय लान्थिबारिनि गामिनि थागिबि जलेन दैमारिया BTRनि गाहाया बै सानै बिजाथिखौ लानानै जोबोद आसाबादिखौ नुनो मोननाय जादों। दिनैनि बाथि रादाबखौ होनो आखायाव लाबाय अख्रां दा स्काइनि बानजायनायाव दिहुनजानाय बेकार रमिय बर' सावथुनखौ फोसावबाय। बे फोसावनाय बुब्लियाव बेबायदिहाय बुंथियो। बिराद मोजां फिल्म ससिय' पलिटिकेल बर'नि जा ससिय' पलिटिकेलि जा जेंनाफोर जा जों फेस खालामबोदों दिनैसिम जोंनि माबायाव लाइफआव स' बेखौनो जोङो बेखांनो नाजादों। स' आंथ' सानो मोजाङानो सिनेमाया आरो रायजोआव मोजां मोनो होननानै आं आसा खालामो। बेनि उननि रादाबाव दङ 47थि दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद बोसोरारि जथुमा 2022नि सामलाय आफाद RCखौ दाफुंनाय जाबाय। फैगौ फेब्रुवारि 2022 मायथाइनि 11, 12 आरो 13 फेब्रुवारि खालाराव बे 47थि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि बोसोरारि जथुमाखौ खुंनाय जागोन। बे बोसोरारि जथुमाखौ सानथामनि हाबाफारिजों खुंनाय जागोन हजुवा सिमला होननाय थावनियाव। बाक्सा जिल्ला BTR आसामनि सिङाव थानाय हजुवा सिमलायाव बेखौ खुंनाय जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बानजाय आफादाव दङ गाहाय नेहाथारि महरै आगोमा ब्रह्म मासिगिरि प्रफुल्ल कुमार ब्रह्म बिथांमोना। बेनि उननि रादाबाव दङ
धेमाजि जिल्ला गगामुग हालामनि बरदलनि गुदि बर' साहित्य सभानि मावखुलियाव मोनसे गोनां सावरायमेल बर'नि गासै आफादफोरखौ लानानै मोनसे गोनां सावरायमेल लानाय जादों। गगामुग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद फोरोंगिरि आफाद आरो बारग' एनडिबि बर' थुनलाइ आफाद आरो आइजो अनसाय आफाद आरो खौसेथि बर' सुबुं आफाद गासैबो जथाय सावरायदों। बिथांमोना ज' जानानै गामि गामि खौरां बिलाइ हरना जौ जुवाजों ओनसोलनि थासारि गाज्रि जालांनायखौ नोजोर बोनानै बे थांखिखौ लादों। खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो बड'लेण्ड गुदि बर' थुनलाइ आफादनि गाहाय आफादगिरि मुस्रि राजकुमार बसुमतारी बिथाङा आरो मिरुनि आइजो अनसाय आफादनि मिरुनि फोसावगिरि नेहाथारि मुस्रिमा प्रमिला ब्रह्म बिथाङा। गगामुगनिफ्राय बिमल गयारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। जोंनि बर' साहित्य सभानि मुंख्लं सान बेखौनो जों थांखि लादोंमोन। दिनै जाहाथे जोंनि मिमां हालामनि बा गगामुगनि जेसेबां बर' माहारियारि गौथुम दं बेफोर गासैबो खौसेयै जोंनि ओनसोलनि किसुमान हाल सालखौ गाज्रि आबहावाखौ जों मोजां खालामनो हायो नामा बेफोरनिखौ सावरायनो जों थांखि लानाय जादोंमोन। लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि सायाव सांग्रांथि लाबोनो थाखाय जोङो मोनसे मेल खुंदों। बे मेलनि गेजेरजोंनो जों बिथांमोनखौ जोङो बुंहरनाय जायो जे बेनि उननि रादाबाव दङ गेदेर बेरामजों इसाहाक नार्जारिया तामिलनाडु निउर' फाउन्डेसन देहा फाहामसालियाव जिउजों जुजिनांनानै दङ। नास्रयबिल क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय नास्रयबिल गामिनि थागिबि इसाहाक नार्जारिया थांनाय 3 दाननिफ्रायनो आथिं आखाइ सोमावनो हायै जानानै गोग्लैसोनानै दंमोन। नाथाय थांनाय 22 सेप्तेम्बर खालाराव हरखाबै तामिलनाडु निउर' फाउन्डेसन देहा फाहामसालियाव लांनो गोनां जायो। देहा नायबिजिरखांनायनि उनाव मोनथिनो मोनोदि इसाहाक नार्जारिया ब्रेन टिउमार जानानै पेरालाइसिस जानानै गोब्राबै गोग्लैसोनानै थानो गोनां जादों। न'खरनि हा हु आरो न' फाननानैबो फाहामथाय होनो रां जथायनो हायाखै दुखुथिया न'खरा। गामिनि रायजो राजाफोरनि नाजानायावनो इसाहाक नार्जारिनो फाहामथाय होनो 8 लाख रांखौ जथायनो गोब्राब जानायाव दिनै रायजो राजा आरो बिटिआर सोरखारनिसिम अनसुंथाइ नागिरदों बिसि सामेला नार्जारिया। लोगोसे 5 नं सराइबुल बियाबनि ब्लकनि आफादगिरि रन्जन बसुमतारियाबो न'खरनि जानानै रायजो राजाफोरनिसिम आरो बिटिआर सोरखारनिसिम अनसुंथाइ नागिरहरदों आरो खावलायहरदों। बेरामिनि मुं इसाहाक नार्जारि बिसि सामेला नार्जारि बैसोआ 49 बोसोर फाहामनो रां नांगौ 8 लाख रां। देहा फाहामसालि तामिलनाडु निउर' फाउन्डेसन। न'खरनि जानबुं नं 9308155658 एबा 6000171276। एकाउन्ट नम्बर 310360700216। IFSC कोड SBIN 00079996। एकाउन्ट हल्डार फिलिप नार्जारि। जोंनिसिं रादाब दैथायहरगिरि फुंखा बरगयारि। बेजों लोगोसे दिनैनि रादाबखौ एसेबां फोजोबनाय जाबाय। उननि रादाबाव नोंथांमोनखौ लोगो मोननायनि मिजिंजों दिनै नोंथांमोननिफ्राय बिदाय लाबाय। गोजोन्थों। आंनि बुंनांगौआ बेनो, आंनि फिसाइया बेसेबा गोजानावहाय डक्टरनाव थांनानै दंहैयो। नाथाय आंहा थाखा फैसा गैया। बे डक्टरनाव फैनो थाखाय रांफोर गैया आंहा। बे रांफोरखौ अननानै आंनो रायजो राजाफ्रा अनसुंथाइ हरोबा मोजां जागौमोन। आंनाव जा एसे थाखा दङमोन बेखौ आङो गासिबो बाहायजोब्बाय, गैला। गासिबो हा हु फानजोब्बाय, न' फानबाय, गासैबो गय एसे दंमोन बेखौबो होजोब्बाय, गैला। आं दा मा राहाजों नायनो? आंहा राहायानो गैला। बेखायनो आङो रायजो राजाफोरनावहाय आङो खावलायदों आंनि फिसाइखौ बे डक्टरनाव थांनानैहाय बे थाखाफोरखौहाय नांगौ जानायलाय आङो रायजो राजाफोरखौ खावलायदों। 8 लाख नांगौ होननानै बुंदों थाखाखौ। बे थाखाखौ आं दा अबेनिफ्राय मोनगोन? आंहा मोननांगौ राहायानो गैला। गासैबो न'निफ्राय गासैबो थाखाफ्रा जोबजोब्बाय आंहा। बे थाखाफोरखौ होनो आंहा जेबो राहा गैला। ओंखायनो अननानै आंनो अनसुंथाइ हरबा हामगौमोन। खर'आवबो ब्रेन टिउमार जानानै गोलैसोनानै दङ आरो आथिं आखाइ सोमावनो हायै पेरालाइसिस जानानै दङ। बेखौ माब्रै फाहामनो हागोन? थाखा फैसा गैला गरसेबो।
मा राहाजों लाबोनो हागोन, मा राहाजों फोसाबहैनो हागोन, रावबो जों दा नास्रायबिल गामिनि बे हागुंफारा होनना बुङो आरो बे न'खरा इसाक नार्जारि न'खर। दा गिबियाव नोंथांनि चेनेलखौ आङो धन्यबाद बावो आरो बेजों लोगोसे आं बेखौनो बुंनो सानदोंदि दे दिनैहाय नैबे न'खरा 2 माससो जालांबाय। बे न'खरनि गारजेना नामा जाहैबाय श्रीजुत इसाक नार्जारि। बिथाङा ब्रेन टिउमार जादों आरो लोगोसे पेरालाइसिस बेजोंनो जालांफाबाय। दा बिथांखौ जोङो तामिलनाडुनि निउरप हस्पिटालावहाय जोङो सिकित्सानि थाखाय लांनाय जादों आरो बेवहाय अपारेशननि थाखाय खामानि मावगासिनो दं। दा बे अपारेशननि बेलायावहाय आं बेखौनो खावलायनो लुबैदों, गोबां बे न'खरनि धोन सम्पति थांबाय, हा बिगाथाम फाननांबाय, न' फाननांबाय। दा बिथांनि न'खराव दा थानो आन्थाल' ग्रुप हाउसनि मोनसेल' न' दंसै। दा बिनि गेजेरजोंनो आं मेसेज हरनो लुबैदों रायजो राजा बिथांमोननिसिम, जेन' बिथांनि न'खरा जेन' एसे उफाय जानाय बादि बे खैफोदनि समावहाय रायजो राजा बिथांमोनहा अननानै अनसुंथाइ हरो आरो लोगोसे बिथांनि बे खैफोदनि बेलायावहाय दिनै बिटिसि सरकाराबो अननानै इसाक नार्जारिनि बे सिकित्सानि थाखाय एसे रां अनसुंथाइ अननानै हरो, बेखौनो आङो फालरनिफ्राय आङो बिटिसि सरकारखौ आं खावलायनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे दा जोङो बे न'खरनि बिसि दङ, बिथाङाबो गावनि न'खरनि जेनाखि गावनि फिसायनि खैफोद बेवहाय मा जादों मा जाया निस्सय बिथाङाबो बुंगोन। बेनिखायनो आङो बिथांनिनो गामिनि सासे सोमोन्दो गोनां जानायलाय आं बिथांनि जानानै आं बेखौनो खावलायबाय, जेन' जोबनायावहाय बिथांनि बे खैफोदावहाय जोंनि बर' माहारिफ्रा अननायनि गेजेरजों अनसुंथाइ हरो आरो लोगोसे बिटिआर सरकारनाव खावलायनाय थाबाय बिटिआर सरकाराबो बे फंबायनि बेरामनि थाखाय एसे अनसुंथाइ हरो, बेखौनो बुंनानै आं फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।